हिब्रमा ब्रुं ब्रुं होनना खि मोनामसु बिरबायग्रा जेराव खि दं बेवहाय मासे हिब्रमा दं खि मोनामसुनानै बिरथिंबायो हिब्रमाया थिग बिदिनो कास्टम बसुमतारीखौ मासे खिनि हिब्रमाजों रुजुदों कास्टम बसुमतारीया मासे हिब्रमा बायदि जेराव गेसाव मोनामो बेयावनो बानो लुबैनाय बायदि हाग्रामाया सासे जाम्बा मानसिखा हाग्रामाया हिबो सुनो रोङिखायनो कास्टम बसुमतारीयाबो हिब्रमा बायदि ब्रुं ब्रुं बिरनानै हाग्रामा महिलारिनि हिबाव बानो नागिरो कास्टम बसुमतारीया जाम्बा मानसिनि हिबु बिरग्रा मासे हिनि हिब्रमा जेराव हिब्रमा दं बेयाव ब्रुं ब्रुं गाबबाय थाखागोन बेफोरखौ आं जेबो थाल लाया बेफोर बाथ्राया जों बुंनाय नङा बेफोर गोख्रों बाथ्राखौ बिटिआरनि हा आरो हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुङो जाम्बानि खिब्रमाया बिरो होननाय बायदि माबायाबो मासे खिब्रमा बायदि कास्टमाराबो जेरै हाग्रामाया सासे जाम्बासोखा जाम्बाखायनो खिबु सुनो रोङैखायनो कास्टमारबो हाग्रामानि खिब्रमा जानानै बिरखायो गथिखे खिब्रमाया ब्रुं होनबाय थाखागोन बेखौ आं बांद्राय ध्यान खालामा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बिथां मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया हाग्रामा महिलारिजों चेलेन्ज खालामबावदों हाग्रामा महिलारिजों जायखिजाया बियाबाव भट गेलेनानै सोर बांसिन भट मोननो हायो होननानै चेलेन्ज खालामदों बिथां रनजित बसुमतारीया आं दहायनो बुंबाय खिब्रमाया ब्रुं होनबाय थागोन आं बेखौ केयार खालामा हाग्रामाजोंनो चेलेन्ज खालामनो हाबावो आं दिनैनि दिनाव दाबो भट गेले बिपिएफखौ नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै चेलेन्ज खालाम हाग्रामाजों आंनि गेजेरावल' हाग्रामा बबे समस्थियाव थांगोन जों चेलेन्ज खालामनो इमिडियेट जों भट गेलेनि सोर बांसिन भट मोनो फैगौ लकसभा बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ 100% देरहानाया रोखा जाबाय 100% क्लियार जाबाय मानव गिदिर चिफ आरो जोंनि पार्टी गाहाय बिथां मानव गिदिर प्रमद बर' बिथां आरो जोंनि जि एक्जिकिउटिभ मोनसे जोंहा कोर कमिटि थायो बिथांमोननिल' डिसिसननि गोनांथि दंसै गथिखे बे खामानिखौ जोंना हाइकमान्डआ मावगासिनो दं बाखि एभ्रि बिथिङावनो जोङो गासैबो बिथिङावनो जोङो अके जानानै दंखासै जोंजों माने जोंनि नैथि सोरबा आगसि आगदा जे दं बेखौ जोङो मालाबाबो सानखाया दिनैनि दिनाव इउपिपिएल दोलोआ बिजेपि आरो एजिपिनि हेफाजाबजों 100% देरहानायाव फैखाबाय इउपिपिएल दोलोआ बिजेपि आरो एजिपिनि हेफाजाबजों 100% देरहानायाव फैखाबाय आरो दिनैनि दिनाव जाय मुसलमान जाय आदिबासिखौ लानानै हाग्रामानि दिनाव बायदिसिना खालामनानै एन्टि ससियेल एलिमेन्टनि गेजेरजों जोंनि सेंग्रा सिख्लाफोरखौ दैदेननानै गुलाय गुजाय खालामनानै जा खामानि मावबोदोंमोन बेखौ रियेलाइज जाजोबनानै बिपिएफखौ नागारनानै गासैबो इउपिपिएल दोलैनो फैगासिनो दं मैयानो नायदों नोंथांमोना 700 जन बिपिएफनि हार्डक'र केडारफ्रानो जइन जाफैदों बेफोरनो मोनफा बिदिन्थि गथिखे बिथांमोना जेसेबांखि बुङाथों गावसोरनि मानसिफोरखौ बुरखाय माबोरै लाखिनो हाबावगोन बेखौसो नायखादों बिपिएफआ आं बुंदों दा सोरबा मानसिफ्रा जाबायदि हाबखांग्लुंगासिनो दङ बिपिएफनिफ्राय साननैसो उनाव बिसोरो मानसिफोरखौ थगायनानै 1 लाख होगोन 2 लाख होगोन 3 लाख होगोन होननानै बिपिएफआव इयुथफोरखौ जौ लोंहोनानै जोंनि जेनेरेसनखौ फोजोबस्रांनो नागिरदों ना बड'फानि सानस्रि मा होनगोन गेरेमसा हारि दानायनि बर' थुनलाइनि सानस्रि आरो जोंनि आबसुनि सानस्रिया मोनसे माहारियारि बादजों खामानि मावग्रा साहित्य सभा एबसु बायदिखौ मानव गिदिर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव जोंनि सरकारा जेब्लायबो हेफाजाब होदों Good news for everyone. For the academic year 2024-2025, admissions to playgroup, nursery, LKG and UKG are underway at Vidyavili Kids School in Habubari, Kokrajhar. This Vidyavili Kids School has many facilities for students like smart class and daycare. Indoor, outdoor game, art and craft workshop, playful learning, environment and dance room, modern teaching aids, audio visual room.
Good teachers, student one-on-one training on one language and speech development. Experienced teachers, green knowledge. Why are you waiting for the admission? Call 6900 304050 for more details.